हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि देंखो मुलुगनि जोबोर मुंदांखा आरो जोबोद गेदेमा मेथाइ खनगिरि बिथां बिग्राय ब्रह्मनि सोमोन्दै। बिथां बिग्राय ब्रह्मखौ नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो सिनायखायो जानांगौ आरो नोंथांमोनहा बयबो बिथांनि मेथाइफोरखौ खोनासंनो मोजां मोनखायो जानांगौ। बिथांनि मेथाइफोराव देंखो बोनाया थारैनो जोबोर मिलौहाब आरो बिथांहा अख्रां गोमसारलायजासे मिलौहाब देंखो बोनो हानायनि गोहो दङ। बिथांनि जोनोमा जादोंमोन चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी बाथ'पारा मुंनि मोनसे गामियाव आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 1 मे 1968 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 53 बोसोर। सावगारियाव नोंथांमोनहा बिथांनि फेमिलिखौ नुनो मोनदों। सावगारियाव नुनाय बायदिब्ला बिथांहा सासे फिसाजो आरो सासे फिसालाबो दङ। बिथांनि फिसाजोनि मुङानो जादों पद्मावती ब्रह्म आरो बिथांनि फिसाजोआ बावैसो सिगाङाव मोनसे भिडिअनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगाव आगान होजेनबाय। बे भिडिअखौ नोंथांमोनहा दासिमबो नायाखैब्ला बिथां बिग्राय ब्रह्मनिनो अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। बे भिडिअआव बिथांनि फिसाजो पद्मा ब्रह्मआनो मेथाइखौबो रोजाबदों आरो फावबो खालामदों आरो बे भिडिअआव बिथां पद्मा ब्रह्मजों लोगोसे फाव खालामफादों दासान्दि जाखांफुनाय मिउजिक भिडिअनि गेजेरजों सोलिफुबाय थानाय फावखुंगुर बिबेक गयारिया। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि प्रडाक्शननिफ्राय बिथांमोन सानैजों ज'नि मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैबावगासिनो दङ। बिथां बिग्राय ब्रह्मआ बर'नि देंखो मुलुगाव आरो सावथुन मुलुगाव गोबांथार बर' सावथुनफोरावनो मेथाइ रोजाबबोदों। बेनि अनगायैबो बिथाङा गोबांथार बर' भिडिअ एलबामफोराव मेथाइ रोजाबबोनानै जोंनि बर'नि देंखो मुलुगाव गोबांथार बिहोमा होबोदों आरो बिथाङा दासिमबो मेथाइ रोजाबबोगासिनो दङ। थारैनो बिथांनि मेथाइ रोजाबनायफोरा जोबोरैनो मिलौहाब आरो बयनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होयो। नोंथांमोनहा बिथां बिग्राय ब्रह्मनि रोजाबनाय बबे मोनसे सावथुननि मेथाइ एबा भिडिअ एलबामनि मेथाइखौ बयनिख्रुइबो साबसिन मोनो आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। नोंथांमोनहा आपडेट भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसेनो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो। आरो लोगोसेनो डिस्क्रिप्शनाव नोंथांमोनहा आंनि फेसबुक आरो इन्स्टाग्राम आइडिनि लिंकखौ मोननो हागोन। नोंथांमोनहा आंनो माबाफोर आपडेट फोरमायहरनो एबा सोंहरनो गोनां दङब्ला आंनो इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि गेजेरजोंनो मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन।